खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथां नीलुत स्वर्गियारिया मोनसे राजखान्थियारि बेफ्रुसार बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जानिफ्राय सासे एमसिएलए बे समाव इउपिपिएल फारसे फैनो थाखाय आवगायबाय दं। थामहिनबा बे समाव फैनो थाखाय सिगांदों होननानै बाथ्रा बुंदों बिथां डक्टर नीलुत स्वर्गियारि बिथाङा। साननैसो उनाव बिथांमोननिफ्राय आरोबाव सासे एमसिएलए जोंनि दोलोआव फैनायनि थाखाय जुजा जाबाय थादों। आं दिनै नोंथांमोननो सिगाङै इनफरमेसन होबाय। बे समाव मोनसे राजखान्थियारि ब्रेकिं थारैनो मख'नांगोन जे बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जा बे बिपिएफ राजखान्थि हान्जानिफ्राय सासे गोख्रों एमसिएलए बे एमसिएलएआ बे समाव इउपिपिएल फारसे जगदान जानायनि लामायाव होनानै बाथ्रा बुंदों। आगु फोरमायथि होदों बिथां मावफुं सोद्रोमा नीलुत स्वर्गियारि बिथाङा बावैसो साननि उनावनो सासे बिपिएफनि एमसिएलए गुगागोन। थामहिनबा बे समाव बिपिएफ नागारगोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां नीलुत स्वर्गियारि बिथाङा। आरो बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जानिफ्राय जे गोख्रों दैदेनगिरिफोर बे दैदेनगिरिफोरा बे समाव बिपिएफ नागारनायनि आन्दो बे आन्दोआव मा दं बिथाङा फोरमायथिदों। डक्टर नीलुत स्वर्गियारि बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जा बे हान्जायाव मोजां दैदेनगिरि गैला आरो बे दैदेनगिरिफोरखौ हमथानो लाखिनो हानाय सासे मोजां नेता गैला होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां नीलुत स्वर्गियारि बिथाङा। जायनि थाखायनो बे समाव बिपिएफ नागारबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां डक्टर नीलुत स्वर्गियारि बिथाङा। नोंथांमोना मिथिगौ दे बावैसो सान सिगाङाव बे समाव बिपिएफनि सासे भाइस प्रेसिडेन्ट बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा बिपिएफ दोलो नागारबाय आरो गुबुन फारसेजों बे समाव सासे नेहाथारि प्राणजित बसुमतारी बिथाङाबो बिपिएफ दोलो नागारबाय आरो गुबुन सासे दैदेनगिरि थामहिनबा बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जानि अर्गेनाइजिं सेक्रेटारि बिथां अफजल खान बे अफजल खानाबो बे समाव बिपिएफ राजखान्थि नागारबाय आरो बे समाव बेफोरबायदि साफानि उनाव साफा बे दैदेनगिरिफोरा नागारनायनि गुबै जाहोनानो जादों बिथांमोननि गेजेराव मोजां दैदेनगिरि गैला। जायनि थाखायनो बे समाव बिपिएफ नागारबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां नीलुत स्वर्गियारि बिथाङा। आरो बिथाङा बुंथिबावदों जे बावैसो साननि उनावनो सासे एमसिएलए बिपिएफनि एमसिएलए बे समाव दोलो नागारगोन आरो इउपिपिएलआव जगदान जानो थाखाय थियारि जादों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां नीलुत स्वर्गियारि बिथाङा। नाथाय बे समाव सोंथि जाखाङो सोर बे एमसिएलए सोर बिपिएफनि बे एमसिएलएआ बे समाव बिपिएफ नागारनानै इउपिपिएल फारसे हाबनो थाखाय थियारि जादों। सोर बे बिपिएफनि दैदेनगिरिया बे मोनसे सोंलु जानानै दङ। नाथाय बे समाव खौरांगिरिया सोंदोंमोन जे बे दैदेनगिरिया सोर होननानै बिथांनियाव सोंदोंमोन। नाथाय बे समाव नीलुत स्वर्गियारिया रोखा बाथ्रा बुंथिदों जे बेनि सायाव बा बेखौ सम फैयोब्ला फोरमायगोन। नाथाय सासे बिपिएफनि एमसिएलएआ बे समाव दोलो नागारनायनि बाथ्राया रोखा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां डक्टर नीलुत स्वर्गियारि बिथाङा। नाथाय बे समाव सोर बे दैदेनगिरिया सम फैयोब्लासो मिन्थिगोन। नाथाय बे समाव रोखा बाथ्रा जे बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ नागारनो थाखाय थियारि जादों सासे एमसिएलए बिथाङा। सानफा एफा बेबायदिनो बिपिएफ दोलोआ जोबलांनायनि लामायाव आङो खोब दुखु मोनदों जे बेबायदि इसिबां थाबै बिपिएफ हान्जाया जे जोबस्रांगोन आं बेखौ सानाखैमोन। आं सानदों जे बिपिएफ हान्जाया आरोबाव 5 बोसोर थाबावगोन होननानै। खिन्थु दिनै नुबाय बिपिएफ हान्जानिफ्राय सानफा एफा दिनै रिसेन्टलि सेन्ट्रेल लेभेलनि 3 जि बिसोरनि लिडार बे लिडारा रिजाइनेसन होबाय। आङो बुंनो सानो जे मोनसे समनिनो खोब शक्तिशाली बियो पलिटिकेल पार्टिमोन। खिन्थु दिनै इउपिपिएल राजखान्थि हान्जाया शक्तिशाली जानाय लोगो लोगो बिपिएफ हान्जाया लासै गैया जालांनो हमदों। आं बेखौनो
खावलायगोन आरो बुंनो सानो जे जाय बिथांमोना रिजाइन होबाय बिथांमोना जाहाथे जोंनि रिजनेल पार्टी बे रिजनेल पार्टीफोरावनो बिथांमोना जाहाथे हाबफैयो आं बिथांमोनखौ गुरैयै खावलायगोन खारन जों जोंनि बिथाखौ थिग खालामनो थाखाय जोंनि ओनसोलखौ थिग खालामनो थाखाय जों जोंनि रिजनेल पार्टीखौ थिग खालामनांगोन स्ट्रं खालामनांगोन गतिके आङो बिथांमोनखौ गुरैयैनो वेलकाम जनायो आरो बिथांमोनखौ आं गुरैयैनो जों बयबो बरायना लानो गोसो जादों आरो फैबाय थानाय समाव UPPL हान्जाखौ आरो बिटिआर ओनसोलखौ डेभेलप खालामनो थाखाय जोंनि मानिजाथाव चिफ प्रमद बर'नि दैदेननाय नैबे UPPL जे राजनिति दोलो बे दोलोआ जोंनि समाजनि थाखाय जोंनि बिटिआरनि थाखाय मोनसे शक्तिशाली हान्जा जानो थांगासिनो दङ खारन जों मिथिगौ जे BPFआ खोमानानै गालांनाय MP बे MP खौबो UPPLआ लाबोफिनबाय BPFआ खोमानानै गालांनाय बे राज्य सभानि MP बेखौबो UPPLआ लाबोफिनबाय गतिके जोङो गोग्गानाय मोनदों जोङो साबायखर होनांगोन जोंनि मानिजाथाव लिडार प्रमद बर' बिथांखौ खारन बिथांनि नाजानायावनो जोङो दिनै दिल्लीयाव जोंनि जि नांगौ जोंनि जि समस्या बे समस्याफोरखौ दिल्लीयाव बुंनानै लाहैनो हानायनि जि मोनसे सुबिदा बे सुबिदाखौ दिनै मोनफिनबाय दा बेखायनो दिनै बेबायदि मोजां खामानि मावनायखौ नुनानै जोंनि UPPL हान्जायाव गोबां बेबायदि राजनिति दोलोनि व्यक्तिफोरा जयनिं जानो थाखाय लाइन जानानै दङ गतिके नोंथांमोना नुगोन साननैसोनि उनाव रायजोफोरनि जि गेजेराव बिथांमोना बबे हान्जायाव जइन जायो गतिके आङो UPPL हान्जानि सासे मेम्बार जानानै जाय बिथांमोना रिजाइनेसन होदों बिथांमोनखौ आङो जोंनि हान्जायाव वेलकाम जनायदों आरो आङो फैबाय थानाय समाव बिथांमोनखौ ज'यै खामानि मावनायाव हेफाजाब आरो मदद मोनगोन आं बेखौ मिजिंथियो दोलो एंगारनायनि आन्दोआव नोंथांनि बायदिब्ला मा दङ? दोलो एंगारनायनि जाहोनखौथ' जों बयबो मिथिखागौ जेब्ला दैदेनगिरिनि बा लिडारनि जि अभाब जायो लिडारनि जि कमिउनिकेसन लिडारनि जि दैदेननाय बे दैदेननाया जेब्ला मोजां जाया अभाब जायो अब्लानो बै हान्जानि गोबां लिडारफोरा बे हान्जाखौ नागारनानै गुबुन हान्जायाव थांनायनि मोनसे जि सिन्ता सरसा जों बेखौ मोननो हायो गतिके बिथांमोना रिजाइन होदों बिथांमोना खोब मोजां दैदेनगिरिमोन बिथांमोनखौ लाखिनो हायैनि कारनानो जाबाय दैदेनगिरिनि गोरोन्थि मावनाय बे गोरोन्थि मावनायनि थाखायनो दिनै साफा गाबोन साफा बे BPFनिफ्राय गुगाबोबाय थादों आरो गुगाबावगोन नोंथांमोना नायबाय था साननैसोनि उनाव आरोबाव गुगागोन MCLA गुगानो थांगासिनो आं दिनै नोंथांमोननो माने सिगां बुंग्रोबाय साननैसोनि उनाव बिथांमोननिफ्राय आरोबाव सासे MCLA जोंनि दोलोआव फैनायनि थाखाय जुजा जाबाय थादों आं दिनै नोंथांमोननो सिगाङै इनफरमेसन होबाय दा मुंखौ बुंथ'नाय नङा नोंथांमोना साननैसोनि उनाव नोंथांमोननि चेनेलावनो बेखौ दामनायखौ जों नुनो मोनगोन समाज बिजोङाव जिहेतु खाम्फा बरगयारिया UPPLआव हाबनायनि बाथ्राया गोसारबाय थादों बे रोखा जामार बेखौ रोखा जादों जायाखै आं मिथिया जोंनि UPPL हान्जानि जोंहा सेन्ट्रेल दैदेनगिरि आरो खिरख नेतृत्वफोर दङ गोजौनि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना सावरायलायनायनि गेजेरजों जोंनि मानिजाथाव UPPLनि आफादगिरि मानिजाथाव प्रमद बर' सारनि डिसिसननि गेजेरजों बियो हाबै आरो जोंनि केबिनेट डिसिसननि गेजेरजोंसो बेखौ फाइनाल रायजोफोरनि गेजेराव जोङो होनाय जागोन खाम्फानिसिम माबाफोर मेसेज थागोन नामा जेबो मेसेज गैया बिथाङा खोब सासे मोजां समाज सिबियारि बिथाङा गोबां सम BTRखौ दैदेनबोदोंमोन BTCखौ दैदेनबोदोंमोन गतिके बिथांनाव सम दंबावो बिथाङा समाजखौ मावनो थाखाय गोसो गुदुं आरो इयुनाव समाजनि थाखाय हाबा मावनो थाखाय बिथाङा माबा मोनसे मोजां सिन्ता खालामनानै दिनै बेबायदि मावदों गतिके आं बिथांनि जि डिसिसन बे डिसिसनखौ आङो मा होनना बुङो बरायो माने थेंक इउ